2 नाम्बारनिनो 2 नाम्बार बेखौ बेनिफ्राय जोङो माबोरै जोङो ए बि सि मानखौ जों दिहुननो हायो गिबियाव जों मा खालामगोन नायखौ खनसे लिरना हाफिनो बेखौ बुजि मोननो थाखाय एसे गोरलै थाबैनो हमनो हानायनि थाखाय आं मा खालामगोन नैबेखौ खनसे लिरफिनगोन x प्लास माइनास 1/5 y प्लास माइनास 10 इज इक्वल टु 0 दा आं मा खालामबाय माइनासखौ सिङाव सोना होबाय ब्रेकेटनि सिङाव सोनानै होबाय मानो होनोब्ला जोंहा जेनेरेल फर्म हांखोआरि समानथायनि गुबै दाथायाव जोंहा मा दङ जोंहा प्लास प्लास फर्मुलायाव मा दङ जोंहा प्लास दंजोबो गासै जेरावबो स' बेखायनो आं मा खालामबाय प्लास प्लास लाबाय माइनास थायोब्ला जों मा खालामनो हायो ब्रेकेटनि सिङाव बेबायदि सोनानै दोननो हायो दानिया जों मा खालामगोन एखे रोखोमनि जों बेखौ लिरफिनगोन जों लिरनोसै दानिया गोजौनि समानथायखौ जों माजों रुजुगोन ax प्लास by प्लास c समान लाथिख' जों रुजुनानै जों मोनो एबारना a b c नि मान जों दिहुनगोन a खौ जों दिहुनगोन अब्ला नैबे x सोलायस्लुखौ नोजोर होदो x आव मा दङ नैबेयाव a दङ नैबे मा दङ x नि थाफादेरा जेबो गैया माने 1 दङ जों मा खालामगोन a नि मानखौ जोङो 1 लागोन नेक्स्ट b नैबेयाव y नि थाफादेरा मा b अब्ला नैबेयाव मा दङ y नि थाफादेरा माइनास 1/5 स' b नि माना जागोन माइनास 1/5 नेक्स्ट c नैबेयाव c दङ अब्ला नैबेयाव मा दङ माइनास 10 c स' 2 नाम्बारनि 2 नि एन्सारा बेखिनियानो दानिया जोङो 2 नाम्बारनि 5 खौ जोङो खालामगोन 2 नाम्बारनि 5 आव होनाय दङ जोंहा समानथाया दङ 2x समान माइनास 5y स' गिबियाव जोङो बेबायदि थायोब्ला गिबियाव जों मा खालामग्रोनांगोन बेखौ समानथाय महरै बेखौ ओरै समानथिनि आगसि फारसे ज' खालामग्रोनांगोन नायदो बोरै खालामगोन आङो 2x आ समानथिनि आगसि फारसे दंखायो बेखौ लिरफिनदो स' बेनिफ्राय समानथिनि आगदा फारसे मा दङ जोंहा माइनास 5y बेखौ जों मा खालामगोन समानथिनि आगसि फारसे लाबोगोन जोंहा माइनास दङ नालाय मा जायो बे माइनास प्लास जोंहा चेन्ज जायो सोलायो जोंहा माइनासआ प्लास जागोन आरो प्लासआ माइनास जागोन अब्ला माइनास दङ जेब्ला समानथिनि आगसि फारसे लाबोगोन जोंहा मा जागोन बेयो प्लास जागोन प्लास 5y नाथाय जोंहा सिया गैया नैबेयाव मोनथाम माने मा जानांगौ बिदाब जानांगौ हांखोआरि समानथायनि गुबै दाथाय महरैब्ला जोंहा मा जानांगौ बिदाबा मोनथाम जानांगौ अब्ला जोंहा जुदि सि गैयाब्ला जों मा खालामनांगोन नैबे लाथिख' होनांगोन समान लाथिख' दानिया जों मा खालामनोसै रुजुनोसै दानिया सिगांनि बायदि एखे लिरगोन जोङो दानिया गोजौनि समानथायखौ ax प्लास by प्लास c इज इक्वल टु 0 जों रुजुनानै जों मोनो एबारनिया जों मा खालामगोन नैबे समानथायजों बेजों रुजुगोन सिगांनि बायदिनो एखे जागोन अब्ला a आ बेयाव जागोन 2 b आ जागोन 5 आरो c आ जागोन 0 2 नाम्बारनि 5 नि एन्सारा बेनो आङो 2 नाम्बारनि 8 खौ देखायनो आखायाव लादों बाखि जायफोरखौ आं गारबोबाय सिगाङाव 3 4 6 7 स' बेफोर प्रब्लेम्सफोरखौ नोंसोरनो प्रेक्टिसनि थाखाय आं हगारनानै होबाय गावबागाव न'आव थानानै बेखौ प्रेक्टिस खालामगोन दानिया आं देखायगोन 2 नाम्बारनि 8 खौ नाय बेयाव दङ जोंहा समानथाया 5 समान 2x बेखौ जोङो मा खालामनांगोन ax प्लास by प्लास c इज इक्वल टु 0 बेबायदि जोङो मा खालामनांगोन दाथायखौ बानायना लाग्रोनांगोन सिगां अब्ला जों बानायनो सिगाङाव गोसो लाखिनांगोन फार्स्ट बिदाबाव जोङो मा खालामनांगोन x सोलायस्लुखौ फज'नांगोन आरो नैथि बिदाबाव जों मा खालामनांगोन y सोलायस्लु गोनांखौ जों नैथि बिदाबाव फज'नांगोन आरो थामथि बिदाबाव जों मा खालामगोन जेराव जोंहा सोलायस्लु गैया बेखौ जोङो फज'नो हागोन अब्ला नुबाय जे नैबेयाव x दङ x खौ जोङो मा खालामगोन फार्स्ट बिदाबाव जोङो फज'गोन बिथिं प्लास 2x दङमोन जेब्ला समानथिनि आगसि फारसे लाबोगोन अब्ला मा जागोन नैबे माइनास जागोन
माइनास 2x स' बेनिफ्राय नायदो नैबेयाव जोंहा y आ गैया y आ नैबेयावहाय गोमानानै दङ अब्ला बेखौ जों बोरै लिरगोन नायदो बोरै लिरगोन 0 into y माने लाथिख' सानजाब y जेब्ला लाथिख' सानजाब y सानजाबगोन जोंहा मा जायो लाथिख' जागोन एन्सारा स' बेनिफ्राय समानथिनि 5 आ समानथिनि आगसि फारसे दंखायो स' बेनि दिन्थिसिना सोलाया बेहा प्लास दङ प्लासखौनो जोङो फसंनो हागोन प्लास 5 समान लाथिख' दा नैबे दाथाया बेबायदि महर जाहैबायना जोंहा बेबायदि महर जाहैबाय ax प्लास by प्लास c समान लाथिख' बेबायदि जाहैबाय अब्ला बेखौ जों मा खालामनोसै दानिया कम्पेयार खालामनोसै दानिया गोजौनि समानथायखौ ax प्लास by प्लास c समान लाथिख' जों रुजुनानै जों मोनो अब्ला रुजुनोसै जोंहा a नि जायगायाव जोंहा मा दङ -2 b नि जायगायाव जोंहा मा दङ लाथिख' c नि जायगायाव जोंहा 5 दङ स' 2 नाम्बारनि 8 नि abc नि माना बेखिनियानो आरो नैबेयाव जोंहा जिखिना गारबोबाय आङो खायफा दङ नैबेयाव खायफा नाम्बारफोराव बबेयावबा x गैया बबेयावबा y गैया जेरैबायदि जोंहा 7 नाम्बारखौ नायोब्ला 2 नि 7 नाम्बारखौ नायोब्ला जों नुनो मोनगोन बेयाव जोंहा मा गैया x गैया y - 2 = 0 दा बेफोरबायदि समानथायखौ जों मा खालामनांगोन सिगांग्रो नैबायदि दाथायाव जोङो बानायग्रोनांगोन दा x गैया बेखौ जों मा खालामगोन x नि जायगायाव 0 सानजाब x जेब्ला लाथिख' सानजाब x सानजाबखौ जों लाथिख' मोनगोन अब्ला मा थागोन जोंहा प्लास y - 2 = 0 जों बेबायदि दाथाखौ जों बानायना लाग्रोनांगोन 7 नाम्बारा बेबायदि बानायनांगोन जोङो 6 खौबो जों बानायनांगोन बेबायदिनो स' बिदि बानायनानै जों मा खालामनांगोन a b c नि मानखौ जोङो दिहुननांगोन खोन्दो 4 नि 4.2 बे आयदाखौ आं फोरोंनो आखायाव लादों बे आयदाखौ सोलोंनायनि सिगांनो हांखोआरि समानथायाव बा हांखोआरि समानथायनिफ्राय मावफुंथाय मोनसेनिख्रुइ बांसिन मावफुंथाय जोङो बोरै दिहुननो हागोन जों बेखौ सोलोंगोन गिबियावनो आङो मोनसे एग्जाम्पल लाग्रोगोन मोनसे एग्जाम्पलनिफ्राय x बा y नि मानखौ फसंनानै जोङो बोरैहाय मोनसेनिख्रुइ बांसिन मावफुंथायफोरखौ जों दिहुननो हागोन बेनि सायाव जोङो सावरायगोन गिबियावनो आं मोनसे मावफुंथाय लागोन मावफुंथाया जाहैबाय x प्लास 2y समान 6 स' बे मोनसे समानथायनिफ्राय जोङो बोरैहाय मोनसेनिख्रुइ बांसिन जों मावफुंथाय जोङो दिहुननो हायो बेखौ जों सोलोंगोन स' उननि बाहागो 4.2 बे आयदायाव जोङो मोनसेनिख्रुइ बांसिन मावफुंथाय दिहुननो थाखाय गोबां रोखोमनि बेयाव समानथायफोर होदों बेखौ लाना जों मा खालामगोन गोबां रोखोम जोङो मावफुंथायखौ जों दिहुननो हागोन दा गिबियाव नायदो नैबे समानथायनिफ्राय जों बोरै मावफुंथायफोरखौ जों दिहुननो हायो बेखौ नायग्रोनांगोन जे गिबियावनो जों मा खालामग्रोनांगोन जे जायखिजाया मोनसे सोलायस्लु बेखौ जों मा खालामगोन गिबियाव समानसिननि आगसि फारसे लाखिगोन जायखिजाया मोनसे बेनिफ्राय बाखि थानाय सोलायस्लुखौ जों मा खालामगोन समानसिननि आगदा फारसे जोङो लाना थांगोन अब्ला नायदो आं बेयाव मा खालामनोसै x खौ लाखिग्रोनोसै x खौ लाखिबाय समानसिन होबाय आङो बिथिं मा दङ जोंहा 6 दङ स' बेनिफ्राय समानसिननि जोंहा मा दङमोन 2y दङमोन बे 2y खौ जों मा खालामगोन समानसिननि आगदा फारसे लांगोन जोङो जेब्ला लाङो अब्ला मा जागोन बियो -2y जाहैगोन दानिया जोङो मा खालामगोन जायखिजाया x बा y आव जोंहा जायखिजाया मान फसंनानै जों मा खालामगोन मोनसेनिख्रुइ गोबां मावफुंथायखौ जोङो दिहुननो नाजागोन गिबियाव जों मा खालामगोन नैबायदि बक्सखौ जों बानायना लाग्रोगोन गिबि बक्सआव आं होगोन x बेयाव आङो
y होगोन दा समानसिननि आगदा फारसे मा दङ सोलायस्लु जोंहा y दङ y स' बेनिफ्राय जेब्ला जोङो y नि जायगायाव जायखि जाया 0 निफ्राय स्टार्ट जागोन आरो 0 निफ्राय +1 -1 बिदि आरो ना +2 -2 बिदिनो +3 -3 बेबायदि जोङो फज'नानै y आव जायखिजाया मोनसे फज'नानै जों मा खालामनो हायो x खौ जोङो दिहुननो हायो दा गिबियाव आं मा खालामगोन 0 फज'नो हागोन आङो फार्स्टआव 0 y नि जायगायाव जेब्ला नोङो y नि जायगायाव 0 फज'गोन अब्ला जों मा मोननो हागोन x खौ जोङो मोननो हागोन नैबेथिं नायदो माबोरै खालामनाय जायो x = 6 - 2 सानजाब लाथिख' आं माने y नि जायगायाव मा खालामगोन लाथिख' आङो फज'नानै होगोन अब्ला आं मा खालामबाय y नि जायगायाव लाथिख' फज'बाय सानजाबदो नैबेखौ जों लाथिख' जागोन लाथिख'निफ्राय जों मा खालामगोन 6 माइनास खालामगोन जोङो जेब्ला 6 माइनास खालामगोन जोङो 6 खौनो मोननो हागोन अब्ला मा जाखो y खौ जों जेब्ला 0 लागोन अब्ला x खौ जों मा मोनगोन 6 मोनगोन दा नायदो आं मा खालामनोसै नैबेयाव y आव आं मा खालामबाय 0 फज'बाय नालाय y नि जायगायाव 0 फज'बाय अब्ला जों x खौ जों बेसे मोननो हाखो 6 जोङो मोननो हाबाय एबारनिया मा खालामगोन आङो जे +1 फज'नोसै आङो x नि जायगायाव मा खालामगोन सरि y नि जायगायाव आङो y नि जायगायाव 1 फज'नोसै नैबेयाव आं मा खालामगोन 1 फज'गोन जेब्ला 1 फज'गोन जों मा मोननो हागोन x नि मानखौ जोङो मोननो हागोन x = 6 - 2 सानजाब 1 माने y नि जायगायाव मा खालामबाय 1 फज'बाय नैबेयाव अब्ला 6 - 2 जागोन दानख'ब्ला जों मा मोनगोन 4 मोनगोन जोङो जेब्ला y नि जायगायाव 1 फज'गोन अब्ला जों मा मोनखो x नि जायगायाव जोङो 4 खौ जों मोननो हाबाय आं मा खालामबाय y नि जायगायाव 1 फज'बाय स' बेनिफ्राय x मा मोननो हाखो 4 मोननो हाबाय नेक्स्ट आरो जों मा खालामनो गावनि गोसो बायदि 1 2 नङा जोंहा 3 4 5 बो जों फज'नो हायो बा 6 बो फज'नो हागोन नैबेयावहाय आं 3 फज'नोसै जेब्ला y आव आङो 3 फज'गोन नैबेयाव दै समानथाया एखे मोनसेयावनो जोङो मा खालामनो हायो गुबुन गुबुन y नि जायगायाव गुबुन गुबुन मान लानानै जों मा खालामनो हायो x खौ जों दिहुननो हायो दा अब्ला y नि जायगायाव आं मा खालामबाय 3 फज'बाय जेब्ला 3 फज'गोन अब्ला 6 दङ जोंहा 6 - 2 * आं मा खालामदों y नि जायगायाव 3 लादों 3 लिरबाय 6 सानजाबदो 6 मोनगोन जोङो दानख'ब्ला जोङो लाथिख' मोनगोन अब्ला जेब्ला y नि जायगायाव नोङो 3 फज'गोन अब्ला जोङो x खौ जों बेसे मोनगोन लाथिख' मोनगोन स' बेफोरो मा मोनथाम मावफुंथाय जोङो मोननो हाबाय नैबेयाव बे मोनसे मावफुंथाय 0,6 आ मोनसे मावफुंथाय सरि 6,0 6,0 आ मोनसे मावफुंथाय स' बेनिफ्राय जों मोनसे मोननो हाबावो 4,1 आरो जों मोनसे मोनो 0,3 स' बेयाव मा मोनथाम जोङो मावफुंथायखौ जोङो मोननो हाबाय आरो बेनि अनगायैबो जेसेबां नांगौ मावफुंथायखौ जोङो गोसोबायदि फज'नानै जोङो मानखौ जोङो दिहुननो हागोन दा बे जाबाय माबायदि मावफुंथायखौ जों दिहुननो हायो बेबायदि मेथडखौ आङो फोरोंबाय बेयाव x खौ नङा सोलायस्लुखौ नोङो y खौबो लाखिनो हायो माबायदि लाखिनो हागोन गाहायाव आं दिन्थिनोसै माबायदि नैबेनिफ्राय y खौ लाखिनानै जोङो x नि मानखौ फज'नानै जोङो y मानखौ जों दिहुननो हागोन नायदो आं y खौ लाखिनोसै समानसिननि आगसि फारसे आं y खौ लाखिबाय 2y दङ नैबेयाव 2y समानसिन बिथिं मा दङ 6 दङ 6 लाबाय आङो स' बेनिफ्राय लोगोआव मा दङ x दङ x खौ आं मा खालामनोसै समानसिननि आगदा फारसे लांनोसै अब्ला मा जागोन जोंहा -x जाहैनोसै दानिया आं मा खालामगोन अनलि y हारसिं आं मा खालामगोन समानसिननि आगसि फारसे लाखिगोन आं y खौ लाखिबाय स' जेब्ला लोगोसे थायो बे लोगोसे थाफानायखौ जोङो जेब्ला अनजिमाखौ बिथिं लाङो जोंहा बिथिं गाले माइनास प्लास जाहैया मा जाहैगोन बाय जाहैगोन रानग्रा जाहैगोन 2 आ मा जागोन रानग्रा जाहैगोन बेनिफ्राय 6 - x आ मा जागोन रानजाग्रा जाहैगोन स' खायफा फरायसाफोरा गोरोन्थि खालामो बेबायदि लांनायखौ मा खालामो गोरोन्थि खालामो माबायदि लिरनो नागिरो खायफा ओरैबायदि लिरनो नागिरो y = 6 - x - 2 स' बिदि लिरनो नागिरो जेब्ला 2 खौ समानसिननि आगदा फारसे लांगोन अब्ला खायफा फरायसाफोरा बेबायदि 2 खौ बेबायदि -2 लिरनो नागिरो बे मोनसे गोरोन्थि जों बिदि लिरनाय जाया जेब्ला ज' थाफानायखौ जेब्ला समानसिननि आगदा फारसे लांनाय जायो अब्ला मा जायो बाय माने रानग्रा जाहैयो स' बेबायदि बानायनांगोन जों
दा अब्ला y खौ लाखिब्ला बेबायदि मोनगोन जोङो दानिया जों मा खालामगोन समानसिननि आगदा फारसे जों मा मोनखो सोलायस्लुखौ x मोनबाय दा x मोनबायब्ला जों मा खालामगोन फार्स्ट जों मा खालामगोन x नि जायगायाव जायखिजाया अनजिमा फज'नांगोन नों लाथिख'निफ्राय हमनानै लाथिख'निफ्राय 1 -1 2 -2 3 -3 बेबायदि फज'गोन जोङो x नि जायगायाव जायखिजाया मान फजना जों मा खालामगोन y नि मानखौ जोङो दिहुननो हागोन जेब्ला दिहुनगोन अब्ला जों मा मोननो हागोन मावफुंथायफोरखौ जोङो मोननो हागोन दा थिग बेबायदिनो जों मा खालामगोन 4.2 आव खायसे सोंनायनि जोङो सलुसनखौ जोङो दिहुनगोन दानिया फैदो जोङो 4.2 नि 1 नाम्बारनि सोंनायखौ नायनोसै सोंनायाव होदों जोंहा मा सोंदों गाहायाव होनायफोरनि माबे मोनसे सायख'नाया सैथो आरो मानो दा मोनसे समानथाय मोनसे होदों 1 नाम्बाराव आं 1 नाम्बारनि सलुसनखौ लिरबाय 1 नाम्बारनि सलुसन बेयाव समानथायखौ होदों y समान 3x + 5 खौ होदों y समान 3x + 5 दा बे समानथायखौ जोंनो 1 नाम्बाराव होदों दा गाहायाव मोनथाम कुइसन होबावदों सोंबावदों जोंनो मा सोंदों जे सायख'नांगौ माबे सैथो 1 नाम्बारनि रमान नाम्बार 1 आव सोंदों मोनसे एखुथा मावफुंथाय माने बेयाव बे होनाय माबायाव समानथाया जोंहा मोनसेल' मावफुंथाय मोनगोन नामा बेखौ सोंदों आरो मोननैल' मावफुंथाय मोनगोन नामा बेखौ सोंदों नैबेयाव मोननैल' माने आं दहाय दिन्थिनाय बायदि एसे सिगाङाव दिन्थिनाय बायदि माबायदि जोंहा नैथिं समानसिनि आगदा फारसे जोंहा मा दङ x दङ सोलायस्लुआ जों मा खालामगोन y नि मानखौ जों दिहुनगोन x नि जायगायाव नों मा खालामनो हागोन जायखिजाया नोङो मान लाना जोङो दिहुननो हागोन दा अब्ला नैथियाव सोंदों मा 2 नाम्बाराव रमान नाम्बार 2 आव सोंदों मोननैल' मावफुंथाय माने बे मोनसे समानथायाव जोंहा मोननैल' मावफुंथाय मोनगोन नामा बेखौ सोंदों आरो नाम्बार 3 आव सोंदों जोबनाय गैयै गोबां मावफुंथायफोर माने बे मोनसे समानथायाव जोंहा जोबनाय गैयै मावफुंथाय मोनगोन नामा बे मोनथाम कुइसनखौ बेयाव सोंदों अब्ला जोङो आं एसे सिगाङाव दिन्थिदों जोङो दिन्थिनाया माबायदि मोनदों जे मोनथाम आं दिहुनदों मावफुंथायखौ आरो गोसो जायोब्ला जों मा खालामनो हायो मोनथामनि आरो गोबां मावफुंथायखौ जोङो दिहुननो हागोन दा अब्ला दा बेनिफ्राय जोङो मिथिनांगोन जे मा नैबायदि समानथायाव जोङो जुदि साप'ज आं फज'बाय x लाबाय y लाबाय दा नुबाय जे नैयाव मा दङ x दङ बिथिं y दङ जों मा खालामगोन x नि जायगायाव जायखिजाया मान फज'गोन फज'ब्ला जों मा खालामगोन जोङो y खौ जोङो मोननो हागोन अब्ला आं 0 फज'नोसै x नि जायगायाव नैबेयाव आं 0 फज'बाय जेब्ला 0 जागोन अब्ला 0 जों आरो 3 जों मा जागोन सानजाम जागोन 3 × 0 मा जागोन 0 0 + 5 मा जागोन 5 जागोन स' y आ मा जागोन 5 दा जों गोबां रोखोमनि x नि जायगायाव गोबां रोखोमनि अनजिमा फज'नानै जों मा खालामनो हागोन y नि मानखौ जोङो गोबां जोबनो गैयै जोङो दिहुननो हागोन स' बेखायनो 1 नाम्बारनि कुइसननि एन्सारा जागोन जोंहा रमान नाम्बार 3 जोंहा 3 आव मा दङ जोबनाय गैयै गोबां मावफुंथायफोर दं मावफुंथायफोर स' 1 नाम्बारनि सलुसना जागोन 3 नाम्बार रमान नाम्बार 3 माने बेयाव जों मा खालामनो हागोन जोबनाय गैयै मावफुंथायफोरखौ जोङो दिहुननो हागोन मानो होनोब्ला नैबेयाव x नि मानखौ नोङो लाथिख'निफ्राय हमनानै जेसेबां नोंनि गोसो हमो मा लायो हमनानै 10 बो लानो हायो 20 लानो हायो 100 लानो हायो बेबायदि स' बिदि लाना जों मा खालामनो हागोन गोबां रोखोमनि मावफुंथायखौ जोङो दिहुननो हागोन स' बेखायनो बेयाव 1 नाम्बारा कारेक्ट जाया बेयाव 2 नाम्बाराव कारेक्ट जायो 3 नाम्बारा कारेक्ट जायो स' 1 नाम्बारनि सलुसना एन्सारा 3 आनो जागोन